Finally आंनो नांला दा सोरबाफोर नांगौबा बुं आं केमेराखौ फाननोसै बेनिफ्राय नैबे बेटारिखौ बायना लानांगोन नैबे बेटारिया जाला ओमफ्राय नैबे स्टेन्डखौ हरफागोन आं ओमफ्राय नै बे जाहैबाय किट लेन्स जुम लेन्सआ अलरेडि केमेरायाव फिटिं जानानै दंखायो नायदो बेनिफ्राय मोनगोन नोंथांमोना चार्जार cable and charger. तो guys बिदिब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ. Hello guys, welcome back to my YouTube channel. So नोंथांमोनखौ आं YouTube channelआव गासिखौबो बरायबाय थाबाय. So आं दिनै मा खालामनो फ्रि डिउटियावबो थाङाखै एसे प्रब्लेम जादों गेसनि नैबेहाय बे खन्द'आव बिराद सादों आरोना एसे गेसनि प्रब्लेम जादों. So आं मुलिखौबो अलरेडि जाखाबाय बेनिफ्राय नै दंबावो गेसनि प्रब्लेम नालायथो उदैया बेनिफ्राय बे मोननै दंबावो बेखौ आं दा जागोन बेनिफ्राय इन' बे जाहैबाय इन' बेनिफ्राय आं बेखौ अलरेडि लानानै दोनफैखायो मानि थाखाय गेसनि थाखाय बेबो मोजां उदै खालियाव लोंबा उदैया बुहुत मोजां मोनो आरोना. So आं दिनैनि भिडिअआ जेबो नो आइडिया टारगेटबो गैयामोन भिडिअ बानायनायनि बेनिफ्राय हारसिं रुमावहाय बरिं मोननायखाय आं मा खालामनो उफाय गैया डिउटियाव थांनोबो नै उदै सानायनि थाखायनो थांनो हायाखै. एन्ड सरि गाइसमोन आं केमेराखौ एसे चेक खालामनो आंनि DSLR केमेराया बाखि बहुत प्रब्लेम जानानै दङ बेटारि प्रब्लेम बेनिफ्राय मेम'रि प्रब्लेम लेन्सआबो प्रब्लेम जानानै दं बायदि मोनबाय थादोंलां र' नायनोसै. So let's go. मेरा स्टेन्ड आंनि स्टेन्ड केमेरा साला बबाव गाज्रि जानानै दंब्रा बेलाय साला नायनि र' आं बबाव गाज्रि जानानै दं. प्रब्लेम जाबायलै सुइटिबो जेबो गैलिया नै बेबो हे चार्जारखौ बबाव दोनखोलै इसोरलाय नै साला आयु नायनि र' मा जानानै दं सोरबा बायोबा फानहरनोसैलां गोदान लाफिनसै दाम खम समावनो हरलाबायनोसै आं अनजागोन ना जाया नायनि. नै माथो अनानो जायासै निकालो खनसे अरे भाई साहब कार्ड नॉट बी एक्सेस रिसोर्सेस द कार्ड और फॉर्मेट कार्डआ जायाखै मा जादोंबा साला अ माय गड र' क्लियार खालामनां बेखौ. तो गाइस बेटारियानो जाला नै चार्जबो लाला बुबाय बेटारिया गैला चार्ज मा जाबावनांगौ बेटारि गोदान अर्डार होआबा जानाय नंला नै लाइटबो जोंला चार्जबो लाला बेटारिखौ बुनाय बायदि मोनबाय आरोना आङो मा खालामनो उपाय गैया सोरबा नांगौबा बुंदोलै आं डाइरेक्ट फाननोसै बेटारिबो बायला नांलालै आंनो DSLR केमेरा. जिखियानो जाया दोनथ'नोसै उनावहाय अर्डार खालामनोसै अर्डार खालामनानै बेटारिखौ मोननै अर्डार होनांखासिगोन आं मोननै अर्डार होबा जानाय नंला
बाखिथ' थिगानो दङ दानि नायदोंमोन आङो बेनिफ्राय मेम'रियाबो गोदान होबानो जागोन आरोना DSLR जुम लेन्स आरो किक लेन्सबो दंखायो नांगौबा खम समावनो हरगोन आं सोरबाफोर DSLR बायनो गोसोबा बेटारिखौल' अर्डार खालामना लाबानो जाबाय आं दा अर्डार खालामथ'वा मडेल थडेल नायनानै अर्डार खालामनांगोन नालाय नङाबा नैयाव नायनांगोन नैयाव बेनि बेटारि नाम्बारखौ नायनांगोन ओमफ्राय Canon 1500D आरोना उपाय गैया मा खालामनो थ' मबाइलजोंनो एसे एनै खालामनांसिगोन नेक्स्ट मासफ्रावहाय आइफनखौनो लायनांसिगोन आइफन नङाबा OnePlus लाबोनोसै आङो नेक्स्ट मान्थआवहाय उपाय गैला ब्लगनि थाखाय मबाइलाबोथ' दाम खमनि नालाय आंनिया मावला लाजोबो नै उहाय गैया रे भाई गरिब मानसि नालाय मा खालामनो थेस नांलालै आङो शाला गाइखेरखौनो लोंहैनायसैलां गाइखेर लोंनायसै उफाय गैया गाइखेरखौनो लोंहैनायसै मा ओंख्रि संखोलै आं संनाय खिन्थु गोथाव जादोंना जायाखैलै आलु फान्थावसो माथो आंनि गाइखेरा बोरो बबाव दोनखो आयु जेवगा मेवगा दोनथारबायलै नै गाइखेरा आयै गाइखेराबो गावजोब्बाय माय गड फुदुंनासो दोनखादोंमोन आङो थेसे मारैनो लोंगोन दा बेखौ सिनि होनासो लोंनांसिगोन माय गड गावजोब्बाय नै एहे थेस ओमफ्राय गाइसफोर खोरखिजों भिउसखौ नायहरदो माबायदि ओरै मा दं हाग्रा गोजा माथो माय गड गाहायावनो दंबावो नै माय गड उफाय गैया गाइखेरानो गावजोब्बाय नै माय गड गोखै मोनामखायो आसुरितसो जानाय नायनोसै ना लोंनाय नायनोसै एसे लोंनाय नायनो र' टेस्टि जागोन सिनि होबा अके आं सिनि होनानै लोंनायनि आरोना खिन्थु आंनि भिडिअआ जानला मोनला जाखागोन दिनै जेबो टारगेट गैखाया आरो ब्लगिं सगिंबो गैखाया आं ओरैनो न'आव थानायखायसो बेफोरबायदि भिडिअ बानायबाय आरोना स' नोंथांमोना नायनानै जुदि इन्ट्रेस्ट मोनदोंब्ला माबा मोनसे खालामदो आरो गैयाब्ला आउट स्क्रल डाउन इन्ट्रेस्ट गैयाबाथाय अके सिनि होनायसै सिनियालाय बहा थाखोब्रा बबाव दोनलायखो बे नै जा लेथ्रा आयौ गाहरखानायसोलै खोरखिजों गाज्रि नामोनलै गाइसफोर नै र' थ' गाइस आं फाइनालि सिनिखौ होना लाबाय नै दा आङो नैबे सिखाजों गलायनोसै सिनियासो बारा जाबाय नामाब्रा सिनिया गलिनो एसे गोबाव नांगोन गथा गिदिर थ' फाइनालि गाइस आं गाइखेर गोखै सिनिखौ गलायनानै लाबाय बेनिफ्राय दा आं एसे लोंनाय नायनोसै माबायदि जायो बरिया
गोदैखा दा सिनि होबाय नालाय गोदै जाबाय तो गाइस लोगोफोर जायफोरनो नांगौ स' नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना सिदा आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय कन्टेक्ट खालामबानो नैबे केमेराखौ मोनगोन आं एसे नोंथांमोननि सिगाङाव दामबो बारा बुंखायाखै खम मिलायना हरगोन मानि थाखाय होनोबा आंनिया बेटारिया गैखाला नालाय बेटारियाव अर्डार खालामोबा 1500 2000 थांगोन आरोना केमेरा बाखि अलरेडि थिगानो स' नोंथांमोना जायफ्रा बायनो गोसो स' नोंथांमोना केमेराखौ बायनानै लानो हागोन आरो नोंथांमोना जायफ्रा भिडिअखौ मोजां मोनदों बा केमेराखौ बायनो स' नोंथांमोना कमेन्ट बक्सआवहाय कमेन्ट्स खालामबानो जाबाय केमेरा ओके बाय बाय